थांनाय 27 अक्ट'निफ्राय बिथांमोना आथिंजों थाबायनाय रेलि लादोंमोन आरो बे रेलिया दिनै जोबनानै थांबाय आरो बे समाव UPPL हान्जानिफ्राय धनस्रि समस्तिल' नङा गासै 40टा समस्तियावनो लं माखासे रेलि लादों आथिंजों थाबायनाय साइकेल रेलि बायदिसिना आरो बिनि गुबै थांखियानो जाहैबाय UPPLनि गासैबो दैदेनगिरि मावथिफ्रा गामि गामि बेरायनानै लामा सामा बे गामिनि रायजो जानाय माखासे जेंनाफोर थानसालिफोरखौ लुनाय जायाखै बाथौ थानसालि ब्रह्म मन्दिर गिर्जा मा जेंनाफोर दङ बेफोरखौ नायबिजिरनो थाखाय गामि गामि बेरायदों जोंनि गोरिब गुन्द्राफ्रा बोरैहाय संसार जाना दङ लामा सामाफोरा बोरैहाय जाना दङ बे गासैबो नायबिजिरनाय जादों आरो नुनो मोन्दों कि बे BTR ओनसोलाव थांनाय 17 बोसोर BPFनि सासनाव 15% खामानि जादों 85% खामानियानो जायाखै दा नंखायनो दिनै जोंनो मोनसे सोलायनाय नांगौ आरो बे BPF दोलोआ गोहोआव फैफिनोबा बिथांमोना खामानि मावनो हानाय नङा आरो मावनाय नङा मानोना बिथांमोननियाव वार्क कालचार गैया बिथांमोना दिनै खोथाखौ बारा बुङो खामानिखौ बारा मावा आरो रायजो राजाफोरखौ थगायो सोबख'यो नासयो बेखौ बयबो मिथिबाय आरो गावनि मानसिखौनो गावनि मानसिया थगायनाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बर' हारिया मोनसे गोब्राब थासारिजों फैनाय 5,000सो सुबुं जिउ गारनानै मुंख्लंफोरा जिउ गारनानै दिनै BSc BTC BTR मोन्दों आरो बेखौ जों मोजाङै बाहायनांगोन आरो दुखुनांथाव बाथ्राया जाबाय दिनै BTR गोरोबथाखौ BPFनि दैदेनगिरिफ्रा जोगारनो नागिरदों जि BTRनि गोरोबथाया जोंनि हारिनि थाखाय गोबां माखासे जौगानाय लाबोना होफैदों बेखौ बिथांमोना जोगार नागिरदों आरो बिनि थाखायनो एबार जेरैखिजाया UPPLनि सरकार लाबोनानै जोंनि हारि दाफुंनायनि खामानिखौ जों बयबो गेबेङै मावफुंनांगोन जों बे थांखिखौ लानानैनो बे साइकेल रेलिखौ एबा आथिंजों थाबायनाय रेलिखौ लानाय जादों दाखालि बावै बरमानि एबसु अफिसाव BPFनि माखासे सोद्रोमाफ्रा दाङाबाजि खालामदों आरो मैया बावै साइकेल रेलियाव नोंथांजोंनो रेलि खालामफानायाव सासे आइजोखौ बिथांमोना बायदिसिना गाज्रि माबाजों बे जोबोद दुखुनांथाव माने सरकार दाखांनायनि उनाव BPFनि मानसिफ्रा एबसुनि सायाव जोबोद गाज्रि नोजोर होबोदों एबसुखौ सुथुर बायदि लाबोदों नाथाय बर' हारि दानायाव मैखोम माने दैदेनबोनाय मोनसे हान्जा एबा आफाद होनोबा दुलाराय बर' फरायसा आफाद बर'नि जातीयताबादि चिन्ताधाराफोरखौ फोथांना दोनोबा बे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिथांमोना गावसोरनि राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय बेखौ बाहायनो नागिरो दिनै बाहायनो हाबैनि थाखाय एखमबा आथिंजों आखाइजों खालामनो नागिरो आरो बेफोरबायदि आखलजों BPFनि जि मोनसे गाज्रि साननाय बेखौसो मानसिफ्रा नुनो मोन्दों बेवहाय खुनु मोजां बाथ्रा गैया आरो बेबायदि खालामबाय थायोबा BPFनो बर' हारिया खुनु जेरावबो जायगा होनाय नङा बेबायदि गाज्रि आखलनि मानसिफोरखौ गाज्रि हान्जाखौ गोदोनिफ्रायनो हारिया मालाबाबो क्षमा होबोआखै आरो इयुनावबो क्षमा होनाय नङा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि तरेन बर' बिथाङा मैया मोनसे स्टेटमेन्ट होदों जे BTRआव जेबो गैया होननानै हाग्रामा बिथाङा बुङोबा जानाय नङा होननानै बिथांनिफ्राय स्टेटमेन्ट होदों बर' रायजोआ बेखौ नेबाय थादों दा बेयो मोनसे मोजां स्टेन्ड जादों आरो बिथांमोना दिनै पेरेन्ट बडि हिसाबै बेखौ दिनै बिथांमोना स्पष्ट खालामनाया मोजां मानोना जायखिजाया एकर्डआनो हारिनि थाखाय जादों आरो दा नैबे एकर्डआबो हारिनि थाखाय जादों बेवहाय NDPनि 4 हान्जा एबसु बायदि संगठन दङ दा बेखौ हाग्रामा महिलारिया गावनि राजखान्थिनि लाबालाबनि थाखाय जेरैबायदि गाज्रि मोनसे सोंखारिनाय राव बाहायबाय थादों बेयो जोबोद दुखुनांथाव